दिनै आगष्टनि 5 अक्ट' बे 5 अक्ट'आव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 45थि बोसोरसालिया जथुम्मा बेखौ खुंफुंनो हरनो दिनै कुबिरायलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जानजि खाफ्रादों आरो बिनिनो दिनै आरसि रिसेपसन कमिटि दानायनि मिटिं जानानै थाङो आरो बे मेलखौ सामलायो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरनि लेङाइ आफादगिरि प्रहद चन्द्र बर' बिथाङा लोगोसे बे मेलावहाय कुबिरायलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बिबानगिरि बे ओनसोलनि मेलेमजिबि रायजो राजा फोरोंगुरु आरो लोगोसे बिभिन्न दल संगठन जिल्ला आबोबनि आफादगिरि आब' सुमित्रा बर'जों लोगोसे कुबिरायलि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि प्रबिन चन्द्र खाख्लारि बिथांमोनहा बाहागो लायो लोगोसे गुबुन गुबुन माहारिनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो। दिनै बे आरसिखौ बयबो रायजो राजानि गनायथि लानानै मानाव बिथां प्रबिन चन्द्र खाख्लारि कुबिरायलि प्राइमारि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथांखौ चेयारमेन एबा आफादगिरि मासि होनानै आरो लोगोसे कुबिरायलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि सन्जिब मुसाहारि बिथांखौ कनभेनर एबा नेहाथारिनि बिबानखौ होनानै बेखौ दानाय जायो आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन दालाइ आफादखौबो बे जथुम्मानि गेजेरजोंनो दाफुंनानै लानाय जायो। जोङो नुदों दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनाव दुलाराय बर' फरायसा आफादा 1967नि 15 क'क्राझार जि ट्राइबेल रेस्ट हाउस बेयाव जोनोम मोन्दोंमोन। बिनि उनावहाय जोङो दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनखौ जोङो बिजिरनानै नायोब्ला जों नुयो 1970आवहाय निस्सय बे समावहाय उदालगुरि जिल्ला गैयामोन। बै समाव आनडिभाइडेड दरं जिल्ला दङमोन। बै समाव 1970आवहाय निस्सय जोङो जोनोम मोननाय बा गिबि कनफारेन्स खुंनायनि जों जारिमिनखौ दिनै मोननो हादों। उदालगुरियावहाय बे गिबि बोसोरारि जथुम्माखौ खुंनाय जादोंमोन। बै समाव दलेस्वर बर' बिथांनि आफादगिरि दैदेननायाव आरो बेनि उनावहाय गोलाव बोसोर 18 बोसोरनि उनावहाय जों कुबिरायलियावहाय गिबि खेबनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्स खुंनायखौ जों जारिमिनाव जों नायबिजिरनानै मोननो हादों आरो देग्लाय कुबिरायलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 2019 उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 45 बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनो लादों। अब्ला आफ्टार बिथांमोना 1988आवहाय जिहेतु 18 बोसोरनि उनाव खुंदोंमोन आरो दिनै जोङो बेखौ सानोब्ला 1998नि उनावहाय दिनै बिथांमोना खुंनो आखायाव लादों देग्लाय। अब्ला 31 बोसोरनि उनाव बिथांमोना दिनै खुंनो जानजि खाफ्रादों। मिजिंथिदों बे कनफारेन्सखौ कुबिरायलि हालामनि रायजो राजा आइ आफा बिभिन्न हारि माहारिखौ लानानै खोब गाजा गोमजायै खुंफुंनानै हरगोन, जाफुंसार महरै खुंफुंनानै हरगोन आरो बेजों बे ओनसोलनि खौसेथि जौगानाय हारिमु बिथिं, रांखान्थि बिथिं गासै बिथिङावहाय मोनसे गोदान जांख्रिखांनाय आरो खौसेथिनि अनलायनाय बियो फिन जोनोम मोनफिनगोन बेखौ जों नुदों आरो दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि हाबाफारि बेयो मालाबाबो दिनै फरायसा माहारिनिल' हाबाफारि जानानै थायाखै। बे दिनै हारि माहारिनि मोनफ्रोम बिथिङाव जौगानाय हायगानाय बेनि मोनसे साबिखाथि महरै खामानि मावबोदों आरो माहारि हिसाबै थांना थानायनि जि संबिजिरारि मोन्थायफोर बेखौ सम सम दाबि खालामबोनाय आरो बेखौ मोनफुंनायनि थाखाय खामानि मावनाय बे कनफारेन्सफोरजों बे थांखि लाजायो आरो दिनै बेखौनो जों मिजिंथिदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जे जोंनि जोबथा मिजिं आलादा बड'लेण्ड सोरजिनानै बुहुमाव बर' माहारिखौ गेरेमसा महरै गायसननायनि जि जुजिनाय बे हाबाफारियाबो दिनै जाबाय थादों आरो बे ओनसोलावहाय दिनै बे कनफारेन्सखौ लाबोनानै बे गासै हाबाफारिखौ खोब गोख्रों महरै जाफुंसारहोनो गोदान बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि मोनसे जांख्रिखांनाय मदद आरो हेफाजाब मोनगोन बेखौ जों मिजिंथिदों। जोङो नोजोर होनानै जोङो दिनै कनफारेन्सखौ जों लानांगोन। मानोना उदालगुरि जिल्लायावनो दुलाराय बर' थुनलाइ आफादनि जि जथुम्मा बेबो खैराबारियाव जागोन। अब्ला उदालगुरिनि गासै रायजो राजा गासै दल संगठन निस्सय बे हाबाफारिखौ जाफुंसार महरै खुंनानै हरनांगोन आरो जिल्लानि गोबां आफादफोराबो बेबायदिनो हाबाफारिखौ लादों। बे गासै बिथिंखौ नोजोर होनानै रायजो राजानि सुबिदा असुबिदा खस्थ' बा दुखु खस्थ' बेफोरखौ नोजोर होनानै जाहाथे बेखौ जेबो हेरेसमेन्ट मोनाजासे जों खुंनानै हरफुंनो हायो बेखौ नोजोर होनानै जोङो थिग डिसेम्बरावनो जों बेखौ खुंफुंनानै हरनो जों सानदों। डिसेम्बरावहाय जोंहा
बोसोर जोबनाय हिसाबै गुबुन गुबुन आफादफोराबो बे हाबाफारिखौ लायो आरो जोंहा गोबां गुबुन गुबुन फोथायारि सिबियारिफोराबो डिसेम्बराव गोबां हाबाफारि थायो बेखायनो जों सानदों बेखौ डिसेम्बरनि फार्स्ट उइक बा सेकेन्ड उइकआवनो खुंनानै हरनो हायोबा मोजां जागोन बेखौ जों मिजिंथिदों आरो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्स बा कनभेनसन हिसाबै जोंहा थिखानाय माखासे हाबाफारि थायो थ' दिनै बेबायदि कनफारेन्सआवहाय जोङो नुबोदों बा जों मिन्थिगौ बेवहाय जोङो फ्राय जिल्लानि बेन्दोङाव थानाय 22टा दखरा आफादफोरनि डेलिगेट्स आरो मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लानानै डेलिगेट जिरायो बेवहाय फ्राय 800निफ्राय 1000नि डेलिगेट्स बिथांमोना बाहागो लायो आरो बेजों लोगोसे जोंहा गेलेमु आयदा जोङो मिन्थिगौ देबनाथ बसुमतारी जि बुलुर बादायनाय बे थायो आरो लोगोसे महन्त रामसियारिनि मुङाव जि माराथन रेस बे थायो स्पर्ट्सनि इभेन्ट हिसाबै आरो जों मालाबा आइजोफोरनि जि काबादि बेखौबो जों होयो बिनि उनावहाय जोंहा हाबाफारि थायो थुनलाइ आयदानि लिटारेरि कम्पिटिसन बेवहाय पएम रिसाइटेसन बड' इंलिश बा बेबायदिनो एक्सटेम्पर स्पिच बेबायदिनो डिबाइटिं बे थायो आरो बेजों लोगोसे जोंहा हाबाफारि थाबावो हारिमु आयदानि देंखो मुसे 2-3 बादायनाय बा ट्रेडिसनेल डेन्स कम्पिटिसन बे आयदाफोरा थायो बेबायदि माखासे गोनांथार हाबाफारिखौ लानानै बे कनफारेन्सखौ खुंनाय जायो आरो बे कनफारेन्सजों लोगोसे जों बेबायदि जोंनि माहारियारि आफाद हिसाबै जि गोदान हाबाफारिफोर लायो बिनि मोनसे मेसेज होयो आरो बेजों लोगोसे बे गासै बिथिङाव राव थुनलाइ हारिमु बिथिङाव जांख्रिथाय लाबोनायनि थाखाय जोङो जेरावखि कनफारेन्स जाया मानो जों बायदिसिना हाबाफारिखौ जों लादेरफायो थ' आङो दिनै बेखौनो आपिल खालामनो लुबैयो खावलायनो लुबैयो थ' दिनै 31 बोसोरनि उनाव बिथांमोना उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जोनोम जानायनि 18 बोसोरनि उनावहाय बिथांमोना मोनसे कनफारेन्स खुंबाय आरो दिनै सेकेन्ड टाइम 31 बोसोरनि उनाव खुंनो लागासिनो दङ थ' बे कनफारेन्सखौ कबिरालिनि आइ आफा बर' माहारिजों लोगोसे बेयाव थानाय आदिबासि माहारि माइनरिटिस जि असमिया माहारि गुबुन गुबुन जि दङ बिथांमोनखौ लाफानानै बे हाबाफारिखौ जाफुंसार महरै खुंनानै हरथों बेखौ आं मिजिंथिदों आरो बेजों लोगोसे बे ओनसोलनि जौगानाय आरो बे ओनसोलनि खौसेथि बे रोखोमनि फारफ्रोमथिंनिबो जि जौगानाय बिनि थाखाय मेसेज होगोन बिनि थाखाय जोङो मोजां आलासि लाबोगोन आरो बे हाबाफारिखौ गासै हारि माहारि कबिरालिनि आइ आफा बिथांमोना जाफुंसार महरै खुंनानै हरथों बेखौनो जों जिल्ला आफाद हिसाबै मिजिंथिगोन आं बे ब्रैजिबाथि उदालगुरि डिस्ट्रिक्ट आबसुनि कनभेनसनखौ हानायमानि मोजाङै दैदेनलांगोन होननानै आं सानखांदों आरो सानदों रायजो राजानि हेफाजाबजों आङो बेखौ मोजाङै खुंफुंलांनो हाथारगोन होननानै आं सानखांदों नैबे रिटायार जानायनि समाव नैबे जे डिस्ट्रिक्ट कनभेनसनखौ आं खुंनो हागोन आबसुनि कनभेनसनखौ खुंनो हागोन आंहा बेयाव आनान गसाइनि सायावबो फोथायनाय दङ आरो रायजो राजाया फुरा आंखौ हेफाजाब होगोन होननानै आं आसा खालामदों बेनिखाय गमायनो बे डिस्ट्रिक्ट कनभेनसनखौ दैदेनलांनो हाथारगोन होनदों अबयसे बे कबिरालि जायगायाव कबिरालि दखरा आबसुनि सिङावहा जिथुनिखि 44थि बोसोरारि जिथु कनभेनसनखौ खुंनो थाखाय लादों आं सानदों अकल जोंनि बर'ल' नङा जोंबो गुबुन गुबुन धोरोम जाथि बा गुबुन गुबुन मानसिनिफ्राय जोंबो हेफाजाब मोनगोन होनना आसा खालामदों दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जा 44थि बोसोरसारिया जे कनभेनसन जोंनि कबिरालि दखरा बर' फरायसा आफादनि सिङाव जोङो मोनफुंनो हादों आं बेखौ माने जोबोद गोजोननाय मोनदों जिहेतु जोंनि ओनसोलाव बेबायदि माने गिदिर प्रग्राम जों मोननो हायाखै गोदो 1988 सनाव जोंनि कबिरालियाव बेबायदि प्रग्राम जों मोननो हादोंमोन आरो देग्लाय 37 बोसोरनि उनावहाय जोङो कबिरालि दखरा बर' फरायसा आफादनि सिङाव जों मोनफिननो हादों बेखौ जोङो गोजोननाय मोनदों दिनै उदालगुरि जिल्ला आरो कबिरालि दखरा बर' फरायसा आफादनि जा बानजाय आफाद दानाय बे दानाय हाबाफारियावहाय आंखौ कनभेनर हिसाबै बिथांमोना सायख'नानै लादों बे हाबाफारिखौ आं मावफुंनो होननानै सानदों जुदिअ बे खामानिखौ मावफुंनो आंहा बेबायदि रोंगौथि गैया अब्लाबो आं बे खामानिखौ जाथिनि खाथिराव मावफुंनो थाखाय गनायनानै लानाय जादों आरो जोंनि कबिरालि ओनसोलाव बेबायदि जिहेतु गिदिर मेल मिटिं जायाखै अबिगथा गैयैलाय आं आसा खालामो गासिबो रायजो राजाया दुलाराय बर' फरायसा आफादनि जा हाबाफारि बेखौ बरायनानै लागोन होननानै सानदों आरो बिथांमोना गोसो गुदुङै
गासिबो हाबाफारियाव जोंखौ मददथि होगोन होननानै आं आसा फारियो बिनि थाखायनो आंबो दिनैनि जा बिबानगिरि होनाय हाबाफारि बे बिबानखौ आं आजावनानै लादों आंबो कनभेनरनि बिबानखौ लानानै जुदिअ आंहा रोंगौथि गैया आं जोबोद माने सानदों जे रायजो राजानि मददथि मोनगोन होननानै आंबो सानो जे आंनि जेसेबांखिनि रोंगौथि दङ आं गासैखौबो 100% होनो होननानै सानदों आरो बे हाबाफारिखौ जोङो साक्सेसफुल खालामना हरनो होननानै सानदों